थामे मा बाजै सिथ्लाफोर साबसिननानै ओंखाम जाननानै हो नानि बाबुमोना कलेजाव थांनांगौ जों मोनसे जायगायाव थांना फैनि दे नानि दैमु मानो आफा जों थांना फैनोसै आइदे दे दा नोंदा मोजां ओंखामखौ जालांदो दे थादे दे लाबो आनै आं सिबनि नों दो दख्लाफोरखौ मानजिहैथां नाङा आनै फरायनाङा होनबा नोंहा फरायखांबाय आंहा हर खोमसियावनो सिखारनानै फरायो आं नाङा आनै एसे दो दख्ला मानजिनोलाय मा बेसे गोबाव नांगौ दानो जागोन हरना बे एसेखौ आं सिबनोसै दा बोरैबा नुफैनानै आइखौ रायजानोसै आरो नों आनैजों नुफैया बिसोरो नायगोन होनबा अख्रियानोलाय दैमु फरायनाय गारनाय माथो सिबनांगौ जाखो सिबखांनानै फरायहैफिनसै आंहा फरायहै माबार देनां फरायनानै पास जायाब्ला मोजां न'मोन गोब्राब जागोनलाय बराद थाब्ला मानो मोना जानो अबयसे नोंनि बरादा गोजोंखा नोंनिया खोमसि आरो जिउनि जारिमिना जायनि खोमसि बिनि बरादा बोरै गोजों जानो हानो दैमु दैमु फै दैमु नोंनि जुथा मोजांखौ सोर लाबोआ फैयाखै लाबोदों आराम मोनथारदों आंनाबो आफा थाबा लाबोगौमोन ना दैमु दैमु सिबदो माबार सिबखांना फरायफिननो थां दैमु आं मोखां सुनो दै लाबोलाय मानसिया एफा गोबावजों दासो सिखारो माबा लाबो आफा आंना ओनसोलखौ गारनानै गोजानाव फरायहैनो बाबाय मानोसै बाबाय आरो गोजानाव फरायहैबा नोंसिनि अननाय मोना नालाय मा होनदों आइ राङालिया बाबायनो गोजानाव फरायनो मानोसै गोजानाव फरायबा नोंसिनि अननाय मोना नालाय माबो सरन्था गैया मैया पार्टि जानो थांनायल' माथो फैखो सानफ्रोमबो पार्टि जानानै न'आव फैनो रोङाबा बोरै जानांगौसै बेलाय नानि नायलाय सोर फैदों माथो आदै मानैसो फैदों हाबो बिथांमोनसोलाय माथो जिराय जागोन दे मोजां ना नोंथां मोजां नोंथांमोनालाय मोजां नानि कापफ्रा लांदो माला फैया राङालि मैया फैदों आदै माला थांगोन गाबोन थांनो सानदों दे नानि साहाखौ मोजां फुदुंना लाबोदे दे दिनैलाय मा गोसोखांबोदों दे सानैलाय मालाय बिथांमोना लोगो गारलायखाया आं फैनो ओंखारनायावनो गावबो थांनो होननानै फैफादों दालाय माथो जादों हामदोंसो दा गावस्रा फैफिनबायानो दिनै ओंखाम बोथिसे जालांदो सानैबो नांलाय बबे ओंखाम एफा खाथियावनो जालांबानो जाबायना मोखां नायलायलायनाय जानोसै ओंखाम बोथिसे दिनै नांलायला नोंथां मालाबा जाफैसिगोन दिनै आंहा दस्रायाव नागारनो हायै खामानि दं मोनसे खामानिनि थाखायसो नोंथांनिसिम फैब्रबदों आं दे होमबालाय नोंथांमोननि गोसोसै आइ राङालि साहा जायाखै नामासै जाबाय लांगौ लाबो लोंदो नोंथां जेबो गैथ्रा जाबाय जायो लोंदो नोंसोरनि बाबु सरन्था गैया नामा गैया मैया मोना पार्टि जाहैनानै फैयाखै खोथाखौनो लाथारला मा खालामनांगौ जाखोथाय जोंनाबो बिदिनो बाबु मेब्लाया आं नोंथांजों मोनसे गोजाम खोथासो रायज्लायनो फैदोंमोन मानोना आंहा दा रांनि द्लाम उसुबिदा जादों आं नोंथांखौ समफोर लोगो हमगोन अब्लानो बेफोर खोथाफोरखौ रायज्लायनोसै जाया होमबा जागोन होमबा गोबाव खालामला जों थांबाय थानोसै र' गय जालां गय लाबोलाय राङालि नांबाय थालामोन जालांदो जादो आदै दे होमबा थादो जों थांबाय थानोसै दे थादो
जाजोबलै आरो मा जाबावनो आवगायनि लेना देनायफ्रानो नङा बे सौरन्थाव गैया नामा गैया फै नोंसिनाव हर थायाखै नामा बियो गैया मायानो फैदोंमोन ना बियो न'आवथ' सफैयाखै होमबा हालां मोनलायनानै थाबाय बियो होमबा थादो थांसै आं दे थां मानसिफोरखौ नुबानो रागा जोंनो ओंखारसै आं नुवाखै सभाफ्रा माबादि मानसिफ्रानो मा जागोनथाय Hei, punya bawa hotel. Halang udah sarang. Jeng nau sadeng. Hama zakha. Ntar nong tanggung benang. Macam mana tanga? Apa mana riba party jalan ini dapat kalam kaya? Hei, ikut gimana macam? Baru tu gabung saja. Top. Orang mau tanda pilih. Baru top. Siapa sih ikut gimana ini? जोंना दिनै क्लासानो मोननैल' जाबाय Profesor गैया ना? गैया थराव थांदों इंलिश आरो फिल'सफिनि सारा नोंसिना इंलिश सारा थांबाय थायोलै Actually बिराद talented मानसिलै जोंनि TDC आव क्लास लानाय इंलिश प्रफेसरबो टेलेन्टेडसिन औ सारा गथ'फोरखौबो इनायनो अनथारो नंगौ बिथाङा खुब अनसुला गोसोनि मानसि नोंखौथ' एखनबा क्लास मानि रायखाङो नों बादि बयखौबो फरायनो थिनो बारा होनबाय ना दैमुआ सोंगोन लोगोफोरनाव रायखांगोन नोंहाबो टेलेन्ट दं नालाय सारांखौ क्लास मानि रायखांनानै लोगोफोरजों मेगन सानाय बाथ्रासो खालामसिगोनलै मानो साहोनो खोरोम नोंनि टेलेन्टखौ बुंब्ला गथ'फ्रा गोहोसो मोनगोन नंगौथ' आरो मालायनि बाख्नायनायखौ खोनानानै मोजां मोनग्रा आरो गोहो मोनग्रा मानसि बे संसाराव इनायनो खम दैमु मालायनि मोजां मोननाय मोनजों मा लोब्बा खोरोमदाव मालायनि खोथाखौल' सानथारो बियो सानबाबोथ' जाया दैमु जिखि जाया दिनै मोना दैमा सेर फारसे बेरायहैगोन दे जागोन दे थ' बहा थांनो होननाया थांला नोङो थाङालै बाबाय माथो खोरोमदाव मा नै दसे थाना बना सिननानै हो बनानो जमनो गैथारा दे जों दैमा सेर फारसेसो थाबायहैनो नागिरदोंमोन खोरोमदाव नङाबा जाया नोंहा आंनो सिनो हागोन बनखौ हागोन नोङो बोलोग्राथ' दालाय बिनि सिना जरे बोथिसे जाया बोथिनै जाया सिननायानो बोलोआनो गैग्रांबाया हाजिरा लागोनबो जाबाय बन सिनो होनो मानसि हाजिरा न'आव मानसि थाखानानैलाय खोरोमदावआनो सामफ्रामबो एफा सिननो हागोन आं जेबो खस्थ' मोना फिसा नोंल' मानसि जा बेनो आंनि गसाइनि खाथियाव आरज आयै बायदिनो गेवलां गेवथा आयै
दाजानो गाबनो नाङा नों आयै आंखौ लानानै दुखु दाजानो गाबनो नाङा नों आयै आंखौ लानानै मिनि सोरां आयै आंजों थानानै मिनि सोरां आयै आंजों थानानै बेसे अनसुलि बेसे अनफावरि आयै आंनि बिमानो बेसे अनसुलि बेसे अनफावरि आयै आंनि बिमानो बेसे गोथार नोंनि अननाया बिबार बायदिनो गेवलां गेवथा आयै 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 गोसोआव दं आयै नोंनि खुदुमनाया आंनि खावलायाव नों बामनानै गोसोआव दं आयै नोंनि खुदुमनाया आंनि खावलायाव नों बामनानै बावनो हानाय नङा जोनोम जोनोम आयै नोंनि अननायखौ बावनो हानाय नङा जोनोम जोनोम आयै नोंनि अननायखौ दुखु जालाजों नों खांबोनायखौ आयै दुखु जालाजों नों खांबोनायखौ बेसे अनसुलि बेसे अनफावरि आयै आंनि बिमानो बेसे अनसुलि बेसे अनफावरि आयै आंनि बिमानो बेसे गोथार नोंनि अननाया बिबार बायदिनो गेवलां गेवथा आयै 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 बेसे गोथार नोंनि अननाया बिबार बायदिनो गेवलां गेवथा आयै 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 मा आं माबा मोनसे सानदोंलै मा सानदोंसि सुरेननि फिसाजो दैमुखौ जाहाबाबो सरनथुरि बिहामजो लाबोनांगौ जाबायलै हरा माथो नोंनो सुरिना फिसाजो जोंबादि न' हरा सोरबादि न'थ' हरनो बिलाय ने आमोखाया दासो फैदों बाबु थांबा मानो न' लानो रोङा नोंलाय लोगो सासेया ब्रा ब्रा हर लाखिनायसै लोगोफ्रा नोंखौ सानफ्रोमबो लाखियो मानसिया एसे मोजां जानो सोलोंनांगौ थां खोथा बुंबाबो खोनासंथारला बियो मानसियानो बोरैबाथारहाय बियो आं एसे बाजाराव थांना फैनि ए होमबा नों बाजाराव थाङोबा सुनारिनाव एसे हाबबोहाय आं दाखालि दानो होबोनायखौ माला मोनो सोंबोदो फा नोंनो थांबा मा जायो आंहा सम जानाय नङा होमबालाय दा बेलासियाव थांसै आं फा थांबानो जाबाय थांदिनि आं दे नुवाखै फोरोंदो बेसे खस्थ' खालामना फरायो मालाय फरायनायावबो मोजांथार प्रफेसारफ्राबो इनायनो अनथारो बिखौ टेलेन्ट गोनां होननानै नोंसोरबो मोजां फरायना गोसो होनानै इसिबां जाम्बिनि फिसाया बोरैथो टेलेन्टेड जाखोब्रा सोर जाम्बि बे आंनि आमिया
नोंमानि हामिया बिनि बिमा असे नङा माथो? होनबालाय सोरथो? होमबा आनै हामिया खोरोमदावनि बिमा असे नङा। नोंसोरनि आनै हामिया खोरोमदावनि असे बिमा नङा। खोरोमदावखौ बियो गोरलैयाव खांनायसो। बराद गोनांखायसो गथ'आ थांनानै दङ। हामिया बेखौ खांनो जोबोद खस्थ' खालामनांदों। बेखौ फेदेरनो मानसि खालामनो बियो दिनैसिम जोंहानो बैनानै दं। माथो आनै हामिया गावनि फिसा असे बायदिसो अनथारोलाय। गोरलैनिफ्रायनो गावनो खि हासुदै सुनानै खांबाय बाबाय फेदेरबाय नालाय। दालाय सोर दं बिहालाय गावनो बिमा असे बायदि जाबाय। बिनि असे बिमा बिफायालाय गैया। सोर लादों खबर मालायबा मालाय। बिनि असे बिमा बिफाया दंना गैया आंबो मोजाङै मिथिमोना। नाथाय खोरोमदावा सानसे मानसि जागोन। सोर मा बुङो बुङा आंहा बेफोरजों जेबो लोब्बा गैया। लोब्बा गैया होननानै आफानि खोथाखौ खोनासङा आरो नों। जों सेंग्रा मानसि मालाबा पार्टि जानानै लोगोफोरनाव हरसे हरनै थानायखौनो खेव खेव रायबाय थायोब्ला सोर खोनासङो? नोंनि मोजांखौ हास्थायोब्ला खोनासंखानांगोन। मोजां गाज्रिखौ जखा सुनो आं सेंग्रा देरबाय राङालि। आदा नों माने इसेबां अख्रा? अख्रानि खोथा नङा राङालि, जुक्तियासो बुंदों। आदा नों आफानि खोथाखौ खोनासङाबा आंहाबो बुंनांगौ जेबो खोथा गैया। मोजां एबा गाज्रि जानाय बैसोनि देवनाखौ बाराखै सानबाय नामा नोंसोर आंखौ दिनै राङालि? नों एसे गोसोखांलाय जों उन्दै समाव आफाया मालाथो हराव थाफेरामोन। सानफ्रोमबोथ' जौ जुवाजोंनो दिन थांहोदोंमोन। आदा औ राङालि नों एसे मोजाङैनो गोसोखां आरो बेखौबो मिथिखा आं आफानिख्रुइ बारा गाज्रि जाया। आं सानो नों बेरेखा मोनो। सानसे समाव आं नोंखौ हागौमानि सहाय खालामदोंमोन। दा आंहा रांनि द्लाम आंखाल जादों। नों आंखौ एसे अनदो। थोंजों बुंब्लानो जायो गोदोनि रांखौ आंनो नांफिनगौ। आं नोंखौ उन्दै समनिफ्रायनो लोगो हिसाबै खैफोद आफोदाव द्लाम सहाय खालामदोंमोन। दा आंनि आंखालनि समाव एसे सहाय बिनायाव नों बिदि बुंगोनखौ आं आसाबो खालामाखैमोन। मोनफिननायनि आसायै जेब्ला मानसिया सहाय खालामो अब्लानो बिदि साननाया फैयो सुरेन। बुगदाव नों मानो बिदि सांग्रा जालांखो? नों आंनि खैफोद आफोदनि समाव सहाय खालामफ्लानानै आंनि लोगोनि अननायखौ बख'नो सानदोंमोन नङासै? रांजों अराय सम लोगोखौ बायनो हाया सुरेन। बुगदाव नों आंनि गोसोखौ बिदि दुखु होनानै आं मिजिंबो खालामाखैमोन। नोंबो जे गोदोनि रांखौ बिदि बिफिनगोन आंबो सानफेराखैमोन। बुगदाव जोंनि उन्दै समनिफ्रायनो थानाय लोगोनि सोमोन्दोखौ बिदिसो बुफायनो सानबाय नों? सानाखै। आं गोदोनि सोमोन्दोखौ गोगोमसिनसो खालामनो सानदों जुदिनो आंजों मदद होयोब्ला। मा मदद? आंहा सासे फिसाला आरो सासे फिसाजो दं। गसाइनि अननायाव नोंहाबो सासे फिसाला आरो फिसाजो दं। बिहामजो हरनाय एबा लाबोनायजों जों गोदान आरो गोगोम सोमोन्दो खालामफिननो हायो। बेवहाय आंहा मदद गैया। नोंहा बेयाव मदद थानाय नङा होननानै आं मिथिखागौ। मानोना नों आंखौ डाइरेक्टलि नङाब्लाबो इनडाइरेक्टलि मुगैयो। बुगदाव हाबा हुखाया गथ' गेलेनाय खोथा नङा। गोसो जाब्लानो जेराव मेराव रायज्लायनो हायो। गोसो थायोब्ला सोरगो नांलाया सुरेन, नरकावबो जायो। जाय लोगोआ लोगोनि निदानखौ बुजिया बेजों आंहा गोदान सोमोन्दो खालामनो एसेबो गोसो गैया। जुदि आं नोंखौ सहाय खालामो बेवहाय आंहा मदद गैया। सुरेन आं गोथां थासान्दियाव नों बिदि सानमादोंब्ला बे जेब्लाबो जाफुंनाय नङा। इडियट नायगोन आंबो नों बेसेबां मोजां बिहामजो लाबोयो एबा बेसेबां मोजां बिजामादै मोनो। खोरोमदाव मा? माथो आनै हामिया नोंनि आइ असे नङानो? औ नङानो। सोर बुङाखैब्ला? मैया आइ आरो आफाया बुंदों। नों सफैबाय फिसा? आयै नों आंनो खोथा मोनसे बुंनांगौ। मा खोथा फिसा? नों आंनि आयंसो नोंना नङा? सोर बुङा फिसा? मेब्लाबा नों खोन्थादों बिसिनि आइ आफाया बुंदोंनो। नोंनि जिउनि खौरांखौ नोंनो नांगौ नङा होमबा फिसा? औ नांगौ। आयै नों एफाब्रिं खोन्थायालासिनो मानो दङमोन? फिसा नों बेरेखा दा सानो फिसा। नोंनि गोसोखौ दुखु मोनजानो गिनानै नोंनि गोसोखौ बायफ्लेलांजानो गिनानै आं नोंनो खिथायाखै फिसा। मानोना नों मिथियालासिनो थाखोमानाय नोंनि जिउनि लांदांखौ आंनो नोंनि बिमा असे जानानै फोरोंबोदों फिसा।
आंनि बिखानि गाइखेर दौनानैबाबो आं नोंखौ फेदेरबोदों फिसा बुं आं नोंखौ मालाबा गाज्रि आखु मावदों नामा फिसा अनागारि खालामदों आयै नों दुखु मोनदों नङासै मोनखागोन फै फिसा बैयाव ज' आं नोंनि जिउनि खौरांखौ खिथानि खोनासं फिसा दिनैनिफ्राय गोबाव समनि सिगांनि खोथा नों जेबो मिथियै गोरलै समनि खोथा बिनानाव माबा होनोमोन नामा एसे जौफैगौमोन नामा मा खोथा आंनि न'आ दुबनायाव आं न'खौ सहैगौ मानि मोनानो हागौ बेखायनो आं बे गथ'खौ नोंनो होलांनो सानदों गथ'आ रसा नांहाबथारबाय नों लाखि बिनानाव सोरनि गथ' बियो आं फैबाय थानाय लामायाव गोलैना दंमोन बिनि बिमाया थैहां बरफहाङो आंखौ नुहुरनानै आखाइ फायखंहरो आरो आंनो बे गथ'खौ गथाय हरो नों लाखि बिनानाव थांनानै फैदो धोरोम जागोन हर इसोरनि अननायाव नों राखांबोयो आंनि खलन्दायाव नों मिनिबोनो रोङो गथ'खौ खांबाय बोरै जाहोनांगौ बोरै लोंहोनांगौ जाखो दा गथ'आबो देरबोबाय बेखौ सोर जाहोबाय थानांगौ जाखो जोंहाबोथ' खरसनि खोथा दङ बाजै आं बे खोथाखौ आदा आरो नोंजों रायलायनो होननानै सानगासिनो दंमोन दिनै नों सोंनानै बे खोथाखौ आंनो फोरमायनो खाबु होबाय नोंसोर अनोब्ला आं मोनसे खोथा बुंगौमोन बाजै बुं हामे बुंलाय नोंसोर आंनो बेथनखौ होनो नाङा गथ' जानायनि थाखाय गासिबो दानजोब नाथाय आंहा मोनसेल' आरज गथ'आ देरजासिम आं नोंसिनावनो बैनानै थागोन खालि गथ'खौ फरायहोनो थाखाय आंनो एसे एनै खरस होनांगोन जेनो आं गथ'खौ मानसि खालामनो हायो जागोन दे मानोना आंहा संसाराव रावबो गैया बिदिनो आं नोंखौ मानसि खालामनो बिखा बाबोयो फिसा आयै फैद' र' खानाय खानदों Kendang, दैमु बिबार आरामथारना ओं गेलेनायनि सम गैया जावलिया बावलिया दैथिंबाय थायो बियो थाङा बियो थां बेबादिनो आं नोंखौ आंनि गोरबोनि फिसाबादि खांबोदों फिसा दिनै नों आंखौ बिमाबादि मिथियो मिथिया अनो अना बे नोंनि धोरोम फिसा आयै नों बिदि बुंनानै आंखौ मानो दुखु होदों आयै मानो दुखु होदों हामबाय फिसा हामबाय बे जोनोमावनो आंखौ दा हगारा फिसा आं सानो बे जोनोमाव
नोंनि थाखाय आंनि जोनोम आयै हाबाबो न' गैया गैया बहा थांदों मालाय बाबु थांदों पार्टिसो जाहैलायबाय बे जानो आरो स'आ गायजोथारबाय दे बिनिया नों एसे सामलायदो बेखौ एफा सेंग्रा गिदिर आं सामलायनो हायो आरो बिमा जानानै नों सामलाया सोरखौ सामलायनांगौ जाखो आं हायाना गोबाव जाबाय थांदोंथ' आइ राङालि मा नों न'आव थाथ' जों टाउनाव बेरायनानै फैनि नों थाथ'बाय जों थांना फैनि खोरोम नों दिनै कलेजाव थाङा दैमु आं दिनै थाङा मानो ओरैनो नों मैया जों बुंनायखौ गाज्रि मोनदों नङासै मानो मोनो दैमु होमबालाय मानोथो थाङा आं दिनै ओरैनो थाङा बिदिबा आंबो थाङा दैमु नों थाङाबा नोंनि आइया आंखौसो रागा जोंगोन आइखौ रायगोन जोंहाखौ नोंसानि न'निफ्राय होखारहरोब्ला जों बबाव थानो दैमु खोरोम दैमु बे संसाराव जोंहा रावबो गैया रावबो गैया नों दैमु ओंखाम जानो होननाया थांगौ खोरोम नों बिदि दुखु खालामबाय थानाङा ओंखामा खुरबाय जाहैदो आनै मा नों मैया खोरोम दाउखौ माबा बुंदोंमोन नामा होनाखै मा जादों मोखां सेम सेम नुदों आं कलेजावबो थाङानो नोंसोर मैया माथो खोरोम दाउखौ आंनि फिसा नङा होनना बुंदोंनो औ आफा बुंनायखौसो मैया आदा मेब्लाया बोरैबा खोथायै खोथा बुंफ्लांदों बिनिखायनो खोरोम दाउआ बोराबदों नामा आनै बेफोर खोथाखौ मैया फैनानै आंनाव सोंफैदों जायफोर खोथाखौ आं दानो खिथाया होननानै सानदोंमोन बेफोर खोथाखौ आं दिनै खिथानांगौ जाबाय दिनै थारैनो बे खोथाया बेखौ दुखु होबाय थाखासिगोन माफोर खोथा आनै बिनि बिमा बिफा गैजारोङै जिउ जारिमिननि खोथा आं गोरलैनिफ्राय खांनाय खोथा होमबा बिनि असे बिमा बिफाया गैया नामा आनै बेनो देरसिन बाथ्रा आनै दुखुनांथाव बिखा गावथाव बाथ्राया बेनो बिनि बिमा बिफा असेया दंना गैया आंबो मिथिया नोंनि आफायाबो मिथिया बेफोर बाथ्राखौ मिथिनोबा आंनो जाय मानसिया गोरलै समाव खांनो होलांदोंमोन बे मानसिखौ नागिरनांगोन नाथाय बे मानसियाबा दा दंना गैला बे मानसिया बबेनिमोन आनै गाव आंनि सिगाङाव बुंलांनाय बायदिबा गलपारा दुधनायनि मानसि खोरोम दाउनि जिउआ एफा दुखुनांथाव आनै नों बेफोर खोथाखौ खोरोम दाउजों दा रायलाया आनै नों बे रांखौ लाखि खोरोम दाउनो माबा बिनांबा बायनानै हो आनै नों बेफोरखौ मा खालामनाय जादों आनै नों बेफोरखौ जेबो साननाङा आं होदों नों लाखि बेफोर खोथाखौ नोंनि आफाया मिथिबा जोंथ' जों आनै नोंहाबो मिथिबा जारला जागोन रांखौ लांफिन नाङा आनै नों जेबो दासान मिथिया बिसोरो राङा बिसिनि नङा आं थाइसे थाइनै बुथुमनायसो नों ओंखामखौ जाला आनै आं जाला दा सोंबा आंखौ ओंखामखौ जाबाय बुं खोरोम मा नों जों दाखालि बुंनाय खोथाखौ गाज्रि मोनदों नङासै मा खोथा बुङामोन नोंसोर दैमु जोंदि कलेजनिफ्राय फैब्ला आनै हामाया नोंनि असे आइ नङा होननानै सोंनायालाय अ बे खोथाया बे खोथायाव आं नोंसोरखौ एसेबो गाज्रि मोनाखै बोरैबाबा नोंसोरो आंनि जिउ खौरांखौ मिथिनायाव हेफाजाब होनायसो जादों नोंसोरनि बे खोथाखौ मिथिनानै आइखौ सेबहोयो आरो आइनिफ्राय आंनि खाख्लबना थानाय दुखुथिया जिउनि जिउ जारिमिनखौ एसेबाबो बुरखांनो हायो खोरोम नाथायबा दैमु आइ हामाया आंखौ खांबोदोंबाबो बेनो आंनि असे आंगो बिमा जाय बिमाया सासे फिसाखौ गोरलैनिफ्रायनो बिखायाव बजबनानै खाङै बाय फेदेरो बेनोथ' बिनि आसोल बिमाया नों थारखौनो बुजिदों खोरोम आनै हामाया नोंनि अनगायै मालायनि खोथाखौ साननोनो हाया नोंखौ एसे मोखां सेम जानाय नुब्लानो आनैहाबो मोखां सेम जाफायो नंगौ दैमु बिनि अननाया सानअखाफोर बादि गोथार आंजों बिनि थैनि फिसासो दैमु मा आं खम बराद गोनां नङा आं दे बेबादि सासे बिमा मोननो हादों खोरोम मा आंबो नाथाय खम बराद गोनां नङा
आंबोदि नों बायदि सासे अनसुला लोगो मोनदों। आं माबायदि अनसुला दैमु? आंखौ अनग्रा। दैमु, आं जेनो नोंसोरनि थाखायनो जोनोम जादों। आंनि जोनोमनि बहिथाया जेनो नोंसोरखौ बेबादि लोगो हमनो नेनानै दङमोन। खोरोम, आंनि जोनोमाबो जे नोंखौनो नेनानै दंमोन। दैमु। खोरोम। दैमु। खोरोम।